बहा थांगोन गसाइगाव थांगोन गसाइगाव मानि थाखाय साहा मोनलोंग्रोबाय मोनलोंबाय ओमफ्राय नै बिसोरबो एकदमबारे साहायाव एडभान्स का बिसोरो नै साहायाव ओरै लोंगासिनो ओरै साहा गोलोमफ्रुजोबलायलायनाय सानदुं गोसा होनदां खबसेया हमब्रा नोंथांमोनहा बहा थांगोन गसाइगाव गसाइगाव मानि थाखाय आं मबाइलैनो खोन्थादो नमिनेसन दामाखा जागोन माथो दनखानाय मानसिफ्रा दिनै कासाबारि BPFनि अफिसावहाय गारि मटर होंगो दोंगोनै दिनैहाय माने नमिनेसन होगोन उइलियाम नार्जारिनि थाखाय दा बिनि थाखायनो बेयाव मानसि जमा जादों बेनिफ्राय थांसिगोन गसाइगावआव बेवहाय मानसि जमा जाबाय आरो फैगासिनो दं मानसिफोरा औ बहा थांगोन गसाइगाव थांगोन गसाइगाव मानि थाखाय साहा मोनलोंग्रोबाय मोनलोंबाय ओमफ्राय नै बिसोरबो एकदमबारे साहायाव एडभान्स का बिसोरो नै साहायाव
ओरै लोंगासिनो ओरै साहा गोलोमफ्रुजोबलायलायनाय फानलु गोसा होनदां खबसेया हमब्रा खबसेया हम आयै ओरैबा थाखुमानानै दङ नै मानसिफ्रा नमिनेसननि साहा गोदै ना गोखै एसे गोदैबो गोखैबो